दिनैनि हाबा जानाय मानसिफोरा गावसोरनि हाबा जानाय जिबनजों मानो इसेबां आनसेटिसफाइड मानो हुनथुस्थ' नङा खारन बिसोरनि हाबा जानायाव इसोरहा जेबो रल गैया बिसोर गावसोर एक्सपार्टखा बहुत स्मार्टखा बिसोरो हौवा सायख'नायाव हिनजाव सायख'नायाव इसोरनि हास्थायनाया मा आंनि हाबा जानायनि बिसयाव इसोरा मा हास्थायो आंखौ माबोरै हाबा जानायखौ लुबैयो कनसाल्ट खालामनो इसोरजों सावरायनो रायज्लायनो सम गैया आं रोंखागौ नङा आंनो माबायदि हौवा नांगौ आं रोंखागौ नङा आंनो माबायदि हिनजाव नांगौ आं रोंखागौ नङा What is the role of God in choosing your life partner then? इसोरा मा बिबान दङ इसोरखौ फारसेथिंसो नाथ्रुना दोनदों आंनो नोंनि हेफाजाब नाङा हिनजाव बासिनायावब्ला इसोरखौ बुंदों आंनो नोंनि हेफाजाब नाङा हौवा सायख'नायावब्ला आं रोंखागौ आं मिन्थिगौ आंनो माबायदि हौवा नांगौ नायदो बिनि रिजाल्टखौ ओमफ्राय एसेबां न'खर बायदों एसेबां नागारलायनाय जादों जोंनि गेजेरावहाय बांसिननिफ्राय बांसिन